जों दा समाय जाबाय बयबो सिरि मोननायनि बयबो जावरिखांनायनि बयबो जांख्रिखांनायनि बेबायदि फौसलिया मानसिखौ जों जाथियाव दोननो नाङा आरो जाथिनि नेतृत्वखौ बेबायदि मानसिनो होनो नाङा बेखायनो बिसोरो होखारथारनांगौ एबा खुनु दोननो नाङा बिदि मानसिखौ। सानैसिम बे समाव मोनसे सोंथि दा समाव प्रमद बर' बिथांनि लिडारशिप क्वालिटिखौ लानानै माखासे गोलाव समनिफ्राय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा माने गोजोननाय गैयै बा बेले बेजे थासारियाव थाबाय थानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दङ। बे बिथिंनि सायाव जों बर' रायजो राजाफोरनो सारा मा मेसेज होनो सानो? दाथ' एकदम मोजां कुइसनानो प्रमद बर'नि लिडारशिप क्वालिटिनि सायाव जायनाखि प्रश्न बेथ' अनेक आगोलनिफ्राय जादों बेयो बेखौथ' गोबाङानो गोबां रोखोम दा माने कमेन्ट होबाय दा सोरबा बेफारि होनदों सोरबा फायखारि होनदों सोरबा हारि फानग्रा होनदों जाथि फानग्रा होनदों रायजो फानग्रा होनदों दा एसेबां खोथा बुंबाय बे गासिबो बेखौ एप्रप्रियेट खोथाखौ बुंदों होननानै जोंहा नुजाबाय आरोखि दा नुनो मोनबाय दा नंगौ गावनो प्रमान खालामनानै लाबाय बे सासे बेफारिमार सासे फायखारिमार रायजो फानग्रा हारि फानग्रा बे रोखा रोखा दा क्लियार जाथारबाय आरोखि। दा बिनि सिगां बाथ्राखौ जों बुंनांगौब्ला जेब्ला बे आन्दलन खालामदोंमोन एबसुनि आन्दलन बे 2003 मायथाइयाव बिएलसिनि एकर्ड जाबाय 2005आव प्रथम बिटिसिनि इलेक्सन जाबाय बिनि उनाव बिस्रा खुनु बड'लेण्ड रायजो बिनायनि खुनु एजेन्डा गैयामोन इस्युआनो गैयामोन बिसोरनि इस्युआ मामोन बे समाव उरखाव उग्रा ब्रह्मखौ बोरैहाय बिटिसिआव शिफ्ट खालामनो हायो बेमोन आरोखि बेखायनो बिसोरो 2005आव फार्स्ट उरखाव उग्रा ब्रह्मखौ बिटिसिआव शिफ्ट खालामनो थाखायनो बिपिएफआव गावस्रानानै लाबोदों आरोखि जार फले माने हाग्रामा चन्दन खाम्बा ओमफ्राय भार्सेस उरखाव उग्रा ब्रह्म एबसु बे जादों आरोखि दा एबसुखौ बे समनिफ्रायनो फुललि माने माबाया उरखाव उग्रा ब्रह्मआ बाहायबोदों ओमफ्राय गावस्रानाया बे समनिफ्राय लाबोखादों। आलादा रायजो बिनायनि बे समाव जेबो एजेन्डा गैयामोन प्रमद बर'हा दा माथ्र बोरै माने माबानो उरखाव उग्रा ब्रह्मनो शिफ्ट होनो बेसोमोन आरोखि नै उनावसो लास्टआव जेब्ला एनडिएफबिआ ट्राइबाराइट थंनो थाखाय बिसोरो जेब्ला आल'सना खालामबाय थायो सिजफायाराव थायो बे समनिफ्रायसो बिसोरखौ माने एडभान्टेज लानो थाखाय गावसोरजों नहर जाथारसै बेनिखायनो बिसोरो एडभान्टेज लानो थाखाय बिसोरो आलादा रायजोनि बाथ्रा बुंबाय बिसोर दा बे समाव आरोखि बेबायदि आरोखि दा बे आलादा रायजो बिनाय समावबो बे प्रक्सि आन्दलन होनना बुंनाय खारना बेनो जे खुनु आन्दलनाव जों नुफेराखै जे प्रमद बर' बादि एस्कर्ट लालायनाय सिकिउरिटि 11 जन उन सिगां आगसि आगदा सिकिउरिटि लालायनानै आन्दलन खालामनाय आन्दलनखारि खुनु हिस्ट्रियाव जों बिदि नुफेराखै आरोखि आरो आन्दलन समाव बिदिनो एखेबारे हाइवे ब्लकेट जाब्ला अनला ओंख्रि संलायनानै जानाय एखेबारे दाउजों अनलाजों जालायनाय बिदि माने फिथा देलायनानै जानाय रेलवे ब्लकेट जानाय समाव हाइवे ब्लकेट जानायाव बिदि हिस्ट्रि जों नुफेराखै दा जों आन्दलन टाइमाव जों जि आन्दलन जों खालामबोदों जोंहा माने बिटारनेस जा मोनबोदों पुलिसा जोंखौ जेरोखोम रिप्रेसन खालामदों बुख्रुबनाय सुख्रुबनाय गावग्लुंनाय बिसोरथ' ओरैबायदि आरामसे एखेबारे गरब्राया जेनेबासो आन्दलन खालामथिंखादों आरोखि बे दा गथे बे आन्दलना प्रक्सि आन्दलनमोन बे स्पस्ट' ओमफ्राय बे आन्दलनाव बियो रायजो राजाखौ मोनसे भुवा मोनसे माबाजों मिसलेट खालामदों बियो खोथाथ' बिराद गिदिर गिदिर बुंदों बियो एखेबारे दा भुवा माबा जाहैबाय जे आलादा बड'लेण्ड रायजो मोननो थाखाय माने थैनि माने मेम'रान्डाम हरनांगौ जाहैबाय दानिया थैनि मेम'रान्डाम बर' फिसाफोरनि थैनि सहि होनाय मेम'रान्डाम दा थैनि सहि होनाय मेम'रान्डाम बे कालेक्सन खालामनानै हरदों बे दा बाथ्राया कुइसना बेयावनो जायो जे थैयाव मानसिनि थैयाव अनेक नाना रोखोम बेमार थायो सोरबा माने जन्दिस थायो ओइड्स थायो माने केन्सार थायो टिबि थायो एलार्जि थायो दा थै जिनिसखौ नोङो माने खुनु अफिसार रावबो दांनाय नङा नोंबो आंबो दांखाया मुगैखायो दा बे खेत्रआव प्रमद बर'आ एथ' प्रक्सि एथ' मिसा खोथा भुवा खोथा थगायनानै बे थैनि मेम'रान्डामखौ सहि होबाय बियो गोरिब गुन्द्रा मानसिफोर जानो लोंनो गैयै मानसिफोरखौ एखे रानथाब फोनथाब मानसिनो थै सहि होनानै लांबाय बियो मेम'रान्डामआव नाथाय बेसेबां थगायनाय बियो बेसेबां माने फौसावलिया मानसि बियो थैनि सहिखौथ' रावबो दांखायाखै आरो रावबो बे थैनि सहिखौ जेरावबो होबोनो हायाखै आंथ' उनाव खोनादों जोंना माने जोंनि सासे गोगोम बर' जाथिनि नेता दा बिथाङाबो उनाव रागाजों गावनि थैनि सहि होनायखौ थैखौ बिफिनलायदों प्रमद बर' आंनि थै सहि लाबोफिन होननानै बिफिनलायदों आरोखि दा बेखौ अलरेडि बे जिनिसा माने इउटुबाव निउसाव भाइरेल जाबाय आरोखि ओंखारखाजोब्बाय दा बे थैनि सहिखौ रावनोबो हैयाखै रावबो लाखियाखै बेखौ आरो होनोबो हाखाया आरो सोरबा बे थैनि सहिखौ लाखियोब्ला साख्रियानो सासपेन्ड जागोन बे
सोर हम मिनिस्टार सोर अफिसार लाखिनो बेखौलाय दा गैया अबा गारबोदोंना जों खोनादों आरोखि दा बेबायदि प्रक्सि एथ' थगायसुला मानसि बियो दा बेबायदि आरोखि आरो बिनि उनाव बिटिआर सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्ति खालामनानै ओरैबायदि गिदिर बिटिआरखौ एखेबारे बिटिआरानो बिराद गिदिरखा आरोखि अथ'जों मा खालामना फैखो बे बिटिआर सुक्तियावनो प्रथम इन्ट्रडाक्सनावनो 9 नाम्बार माबायाव बे स्टेन्जायाव लिरना गारबाय जे कमप्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सलिउसन व्हाइल किपिं इनटेक्ट दा टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ द स्टेट अफ आसाम माने बेनो फाइनाल सलिउसन जाबाय जोंनो आलादा आलादा रायजो नांलिया आसामनि सिमाखौ बुखावलिया जेरै दं थादों जायो होननानै बे लिरना गारबाय बेसेबां बेदला मानसि होनबाय नों दा ओजों बुंफैबाय बे दानिया माने बिटिआरानो बिराद गिदिरखा रायजोनि समान ओरै बुंबाय जाय मानसिया रायजो नाङा लिरना गारबाय बे मानसिया ओरै बुंफैबाय बिराद रायजोआ गिदिरखा जोंनिया बेफोरनो बेरलासिन मा थानांगौ जोंसाय हौ सावलिया थगायसुला मिसा खोथा बुंग्रा बे एक नाम्बार प्रमान जाबाय आरोखि बे दा बे आरोखि फायखारि बेफारि होननाया बेयाव बुंजाबाय आरोखि बे नों रायजो नाङा होननानै फैनाय मानसिया बे फायखारि रावखौ नों ओरै फैनांगौ बे रायजो बिटिआर बे गिदिर होनना बुंबाय आरो लोगोसेनो बुंबाय नोङो बे 9.4 आव बिटिआर सुक्ति 9.4 आव नोङो एखे जायफ्रा हाइनास केस गोनां बे हाइनास केस गोनां जेलनिफ्राय गवा बिसोरनि केसा उइथ्र' जाया होननानै गावनो लिरना गारबोबाय बिटिआर सुक्तियाव ओमफ्राय जों फैना मा बुंफैखो आर'नाइ गिदिर गिदिर गानलायनानै बिराद बुंफैबाय रन्जन दैमारियाबो एखे उदां अख्राव फैबाय सुक्ति गेजेरजों नों नायदिनोसै बेबायदि फौसावलि मानसि सोरबा थानांगौ नामा नों सुक्तियाव लिरदों मोनसे गवा एखे रन्जन दैमारिया जेलाव थांनांगौ गवा बिदि माने बिनि जेसेबां हाइनास केस गोनां मानसिफोर बिसोर जेलनिफ्राय गवा बिसोरनि केसा उइथ्र' जाया नों लिरनानै गारबाय बे गेबला ओरै फैनानै बे रायजो राजाखौ माला गाननाया बुंफैबाय आरोखि जे रन्जन दैमारिबो बे सुक्ति गेजेरजों उदां अख्राव फैबाय नों नायदो बेसेबां महा एखे थगायसुला एथ' फ्रड मिसा खोथा बुंग्रा जाथियाव बेबायदि मानसि गैया आरोखि बर'निफ्राय आरो सेकेन्ड मानसि रावबो गैया थगायसुला आरो नों दा बुंगासिनो दं दा नों खोनाबाय थादों दा बेखौ न'खर न'खर साख्रि होननाय बाथ्रा सुइजारलेण्ड बानाय बाथ्रा फाग्ला सुइजारलेण्डखौ नों बे बबे क्लाइमेटनि बाथ्रा दं मालाय वेदारनि बाथ्रा दं मालाय जुग्राफिकेल एरियानि बाथ्रा दं नों बेफोरजों सुइजारलेण्डखौ नों बानायनो बाहायो नामा नों बे काश्मीरनि आपेल गायफैनायसो आसामाव काश्मीर आपेला बेयाव जायो नामा नों माखौ लानानै बुंदों नोंहा खुनु नलेजआनो गैयाना जेबो बेबायदि मानसिया बुंलाबायनानै मानसिखौ जाम्बा जाम्बिखौ एखे नंगौ सानहैयो आरोखि आरो नायदो बे बुंबाय दा माने एखेबारे माने कलेजाव एडमिसना फ्रि ओरै होनबाय आरोखि बयबो स्टुडेन्टआ कलेजाव फ्रि एडमिसन होगोन जाहैबाय सोरबा मोन्दों रावबोथ' मोनाखै आरो जायफ्रा कलेजाव फरायनाय स्टुडेन्टफोर दङ हिनजावसाफोरनो 10,000 थाखा प्रत्येकबो होगोन जाहैबाय आरोखि बिदिनो ड्रेस बायनो थाखाय आरोखि सोरनोबा होदों रावबोथ' होआखै आरो नै होनबाय दाना जायफ्रा बेखार मानसिफोर बिसोर 2 लाख खरि माने होगोन जाहैबाय बर'आ एथ' माने फागसिलखा मानसि एथ' फ्रड मानसि बे गानावसो जों बिदि जात्रा गानावसो नुयो आरोखि बे फाथ्रा मानसि माने लाख दुगा होनो बेखौ आरोखि लाख दुगा एखेबारे ओरैबायदि लाख दुगा बियो एखेबारे माने दखाननि बराखौ उखुरनानै जानानै आं अन्थाइ उखुरबाय होननानै बिराद दुगा खालामग्रा आरोखि मानसिफोरखौ माने आन्दायहोग्रा आदुवा खालामग्रा बेबायदि सरित्र मानसि बे माने फ्रड मानसि थगायसुला मिसा खोथा बुंग्रा सब समाय एखेबारे माने बेखौ माने मैथा खावग्ला मानसि आरोखि दा बेबायदि मानसिया खुनु दिन जाथि सेवा खालामनायनि अधिकार थाया बेनो दायथ' होनो नाङा जाथिया एथ' मोजां बे बर' जाथिया एथ' सिम्पोल एथ' मोजां आंथ' बिराद मोजां मोनो आरोखि एथ' सिम्पोल बयनिबो खोथा लाग्रा बयजोंबो मानिजाग्रा बे जाथिया जेरै बुङो ओरै मानियो दैमा दैसा बारब्ला नों दै मोनसे बारब्ला नोङो दैयाव गासोमनो बे फाप नांनानै गिजा दै गासोमनो गियो खुलुमबायनानै बारो नों हाग्रा बंग्रा थाङा खिसोम हासुम खालामा खिसोम हासुसोम खालामै जाथि बे एथ' मोजां देरसिन लावसिनखौ मानिग्रा सिबिग्रा बे जाथि दा बेबायदि जाथि मानसिखौ नोङो बेबायदि मानसिया दैदेननांगौब्ला बे जाथिया मा मोजां जानोसै मा मोजां जानो आरो गोदोथ' जोंनि गामिफ्राव बर' समाजाव बिदि गाज्रि खोथा बुंग्रा मिसा खोथा बुंग्रा बे रोखोम मानसि दंब्ला बेखौ समाजानो माने खौलोबोद फोनांगोन खौलोबोद थाखा फोनांगोन बिदि मानसिखौ आरोखि दा बिदिनो समाजा बिराद मोजां जाबायमोन आरोखि समाजा बिराद मोजांमोन बर' समाजा डिसिप्लिन थायोमोन आरोखि थगायनाय गैया मिसा खोथा बुंनाय गैया गाज्रि बुंनाय खोथा गैया खिन्थु दिनै मा जाखो दाना बिटिसि सिबा आनफर्चुनेटलि बिराद दुर्भाग्य हबाय मिसा खोथा बुंग्रा थगायग्रा एखेबारे हौसावलिया मैथा खावग्ला बेखौ जों दिनै माने बिटिआरनि सिङाव जों लोगो मोनफैयो आरोखि दा बिनि साजा मा जागोन बेखौ सोर साजा होनो नालाय गामियावबा जों गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनि गेजेराव जों समाजखौ मोजां लाखिनो थाखाय
समाज बेबस्था दं जोंहा कौरबफोरनि दिनै बेबायदि मानसिखौ जों मा साजा होनो मा साजा होनो दाथ' दिनै माने दुर्भाग्यआ बेनो बर' जाथिया बेबायदि मानसिया जे दिनै जाथिखौ नेतृत्व होगासिनो दङ जाथिया जे बिदि मानसिजों दैदेन जानांगौ होमब्लालाय बे समाजा मा मोनजाबावनो बे जाथिया मा मोनजाबावनो बे थगायसुला जागोन गाज्रि गाज्रि खामानि मावग्रा मिसा खोथा बुंग्रा बे रायजोआव जोबनो थैयै जागोन दा बर' जाथिनि गेजेराव अरायबो गाज्रि खामानि मावलायबाय थाग्रा दाथ' नै नुगासिनो दं जों दिनै प्रमद बर'नि दिनाव फैसा सामानि उन्दुलायनाय जों नुबाय आरोखि खुनु खोनाफेराखै नुफेराखै जोङो फैसा सायाव उन्दुलायनाय फैसा जाबखो जाबखो फैसा सायाव उन्दुलायनाय जों नुबाय आरो बायदिसिना माने अश्लील घटनाफोर जानाय जों दा नुगासिनो दं मानि थाखाय बेनो इट इज बिकज अफ जोंनि बेबायदि माने दैदेनगिरि बेबायदि नेता जोंखौ दैदेननो थाखाय बे जागासिनो दं आरोखि दा बिसोरनो बासायगोन बिदिखौ आरोबाव गावनि पार्टिखौ लाखिनो थाखाय दा दिनै बेनिखायनो बेबादि मानसिया जुदि जाथिखौ दैदेनबाय थानांगौब्ला जाथिया नस्थ' दङ जाथिया गाज्रि जागोन जाथिनि सोदोमस्रिया थानाय नङा बेखायनो बेबायदि मानसिखौ इमिडियेट आउट खालामनांगौ जों बिदि मानसिखौ आउट खालामनांगौ दोननो नाङा दिनै जेरावबो मोनसे धौ लाबोनांसिगौ समाया बारबाय बे जाथियाव बेबायदि थगायसुला फौसलाय मानसिया एथ' सादा सिदा मानसिखौ बिदि दैदेननाय बेहा खमथा गैया माने अधिकार गैया बेहा ओंखायनो जों बेखौ होखारनांसिगौ दा फोजोबस्रांनांसिगौ बेखायनो आं सम सम बुंदों जे प्रमद बर' जेराव थाङो जेराव बे दारायगोन बेयाव बर' फिसाफ्रा गांसे भट नाङा बेनो नङाब्ला बर' बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनो हाबनांगोन जोंनाव जों बयबो खावलायो एबारनिफ्राय जोङो बे फैगौ इलेक्सनाव जाहाथे खुनु रावबो मानसिफ्रा भट होआ बेनि थाखाय थियारि जा आरो होखारनो थाखाय बयबो जानजिखाफ्रा आं बेखौ खावलायो बयखौबो बावैसो सिगां रायजो राजा बयबो खोनादों जे प्रमद बर'आ मोनसे खोथा बुंदों जे गावखौलायनो बयबो दा रायजो फानग्रा जाथि फानग्रा होनना बुङो दा आं फाननाय जाथि फाननायनि दखाना बबेयाव रायजो फाननायनि दखाना बबेयाव अबाव मोनो बे दखाना अबाव दङ ओरैनो बुंदों प्रमद बर'आ आरोखि दा ओरैबायदि लासिंसिं फागथियालिखा मानसि बियो दा नोङो जाथिया फाननायबाय रायजो नागारनानै लिरना खारबाय दा नों बेखौ नों बबे जायगानि दखानाव नों बेखौ मोननांगौ नोङो दिनै थैनि सहि लानानै थांबाय नों जों बबाव माबा गारना फैबाय बबेबा जायगायाव दिल्लीनि बबेबा मोनसे जायगायाव नों बेखौ बबाव मोननांगौ नोङो नों दिनै थागिबिफोर रायजोखौ नोङो कलिताफोरजों होनना बुंबाय बेथ' जाथि फाननाय बाथ्राथार बियो दा गावनि रायजोआवसो माने प्राइभेटफोरा दा प्राइभेटफोरखौ नों कलिताफोरजों होनना बुंबाय गाबोन मालाय कलिताफ्रा बिराद मोजाङै गाजा गोमजा बेखौ माने माबा दिन हिसाबै बिसोरो रेसपेक्टेड हलिडे बिसोर फालिगोन मालाय बिराद रंजा खुसि फुर्तिनो दा जों असे माने बे रायजोनि फिसाफ्रा जों मोखां हालौ हालौ जों बिसोरनि माने धेमक रंजानाय फुर्ति खालामनो नांसिगोन दा बेबायदि मानसिया दिनै बुङो जे माने आं रायजो फाननाय लेखाखौ अबाव मोनो अबे दखानाव दङ होनना सोङो एथ' बैजात मानसि एथ' फाथ्रा मानसि बियो बेखौनो जों हमनो हायो आरोखि नों बबाव मोननो फालाय बे लेखाखौलाय दखानाव मोननो नामा बेखौ जोंनावथ' मेला दंना आं दाखालिबो बुंखांबाय बेखौ बे लेखा फाननायनि डकुमेन्टआ नै जोंनाव दंना दाखालिबो खोन्थाखांबाय बबे जायगायाव बेखौ माने बबेयाव लिरा बियो बे लेखा जोंनाव दङ दा गथिखे बेफोरबायदि फाथ्रा मानसिखौ जों दिनै माने बयबो बुजिनांसिगौ मिथिनांसिगौ आरो बेबायदि मानसिजों जों दा दैदेन नाङा दैदेन जानो नाङा जों बिदि मानसिजों आरो दा आं जा सानो जे बेबायदि मानसिनि माने खिबुआव जाय थायो खुनु भिखारि मानसियाबो थाया बिदिनो खिबुआव जाय थायो भिखारिफोर बिसोरबो माने आदर्श गोनां भिखारि थानाय नङा आरोखि सोरबा भिखारि थायोब्ला बे आदर्श गैयै खुनु जेबो निति आदर्श जेबो गैयै बे भिखारियासो बे थागोन आरोखि बिजों सानैसिम मोनसे सोंथिया जाहैबाय मा जे बावैसो सान सिगाङावहाय परबतजरा बासबारि फागबिजरा ओनसोलनि हाखौ प्रमद बर' बिथांमोना आदानि कम्पानि होनो थाखाय जाबायदि माने पलिटिकेलि प्रेसार खालामदोंमोन बै ओनसोलनि रायजो राजाखौ दा सारमोना बै ओनसोलनि रायजो राजानि जानानै हेफाजाब हैनानै माखासे बाथ्रा बुंहैनायनि एगेन्स्टआव जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफ्रा बिबानगिरिफ्रा सारमोननि सावगारिखौ जिगाब बुन्थियाव होनानै सावनाय नुथायखौ बुहुमनि साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा नुनो मोन्दोंमोन दा बे बिथिंनि सायाव सारा मा फोरमायगोन रायजो राजानो एबसुनि माखासे आनसलिक कमिटिफ्रा आंनि फुथुलाखौ सावदों आं नायदों मोननै मोनथामसो आनसलिकफ्रा खोब फुथुला सावनानै जोबला खालामनाय बेखौ नुनाय जादों दा एबसुआ जोंनि सायाव जे बेबायदि फुथुला सावलायनो हायो बे खोब साननो गोनां बाथ्रा खिन्थु मानो फुथुला सावखो बेखौ दिनै रायजो राजाफ्रा कुइसन खालामनांगौ माबे दायाव जोंनि दाया मामोन दा दिनै बे जोंखौ फुथुला सावनानै माबा मोनसे लाब जादोंना एबसुआ
दिनै जाथिनि थाखाय जों मावगासिनो दं गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ जों सहाय होगासिनो दङ जेब्ला गोरिब गुन्द्रा आइ आफाया नागिरो जोंनि मदद नागिरो जों अब्ला बेयाव मदद होनो थाङो आरो जोंबो जोबोद मोजां मोनो गोरिब गुन्द्राखौ सहाय होनानै आरो बिदि मोजां मोननानै जोंबो बांसिन खामानि मावनो लुबैयो दा बेफोराव जों सानो जे आइ आफा गोरिब गुन्द्रानो जों जेब्ला सहाय होयो बेयाव जोंनि माने मावनायाव जोंनो मन'बल आइ आफाफ्रानो होयो जोंनो आरो जोंनो आशीर्बाद होयो बिदिनो जोंखौ थुलुंगा होयो बांसिन खामानि मावो बेबायदि हिसाबै जों बांसिन मावनो जों माने गोसो जायो बांसिन मावो दा जोंनि फुथुला सावनानै मा मोनदों मालाय दा एबसुआ गावसोरथ' गाज्रि फोरोंनाय जाबाय माने रायजो राजानि मोजां खामानि मावग्रा मानसिखौसो फुथुला सावो गावसोरथ' रायजोनि खामानि मावग्रा नङा बिसोरो रायजोनिथ' मोजां नुदिन मावफेराखै रायजोनिथ' सहाय रावबो होआखै बिसोरो दा जे रायजोनि खैफोद समाव रायजोनो माने सहाय होनांगौ रायजोजों लोगोसे गाबथानांगौ बे समाव बिसोरो रायजोजों लोगो जायासै गथ'सो जायफ्रा रायजोजों लोगो लादों बिसोरजोंसो दिनै बिसोर माने सत्य खालामनानै बिसोरजोंसो फुथुला सावबाय बिसोरखौसो माने गाज्रि खोथा बुंबाय बे मा होनलाय बिलाय बेथ' आरो फरायसा आफादनि जायनाखि आदर्शमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गालांनाय जाथि सेबा खालामनायनि जायनाखि आदर्श बेखौ दिनै बे फरायसाफोरा गाफिननाय जाबाय दा बिदिखि जों दङ खालामनो हायो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बुंनो थाङोब्ला आङो गोख्रोङै बुंनो हायो माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ आं न'आव थांनानै आं न'आव स्टार्ट खालामदों बिथाङा साख्रि गारदों इनकाम टेक्स इन्सपेक्टरमोन बिथाङा साख्रि गारनाय समावबो सानदों थांनो साख्रि गारहैदों साख्रि गारनानै बियो आंनि न'आव थाफैदों बिथाङा आंखौ बुंदों फार्स्टआव साख्रिथ' गारबायलै दावराव ओंखामासो मोनजागोन ना मोनजाया आं बे समाव बिथांखौ बुंदों एथ'लै आंनि न'आवनो जिखौ जायो जों जेखौ जागोन बेखौ जागोन आरो जोंनावनो थानानै जों जाखिनि जाथि सेबा खालामनांगौ जों जोंनाव थानानै मावगोन बे बाथ्राखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बुंदों दा बिथाङा जोंनावनो थानानै जाथि सेबा खालामदों आन्दलनखौ खालामजेनदों आरो जोंनाव थायामोनब्लाथ' बै समाव जायगा मोननांगौबो खोब खस्थ'मोन मानोना बै समाव माने गोबाङानो पिटिसि सापर्टार मोनगासिनो पिटिसिनि गासिबो जेरावबो सापर्टारजोंमोन जायगानि बे समाव एबसुब्ला जायगा गैयामोन दा थेवबो जोंनाव थानानै जे आन्दलन खालामदों आं बेनि थाखाय मोजां मोनो आरो बे आदर्शखौ लानानैनो बड'फानि बे आदर्शखौ लानानै जों दासिमबो दिनैसिमबो गोख्रों आरो बड'फानि खुनु मोनसे माने हामा आं खामानि मावनाय नङा बड'फानि जायनाखि जि आदर्श लानाय बेजोंनो थैथां खामानि मावलांगोन आइ आफा जाम्बा जाम्बिनि माने बिफद आफदाव अरायबो बुंगासिनगोन दा जों बादि मानसिया बे माने पर्बतजरानि गामियाव थांनानै आइ आफाखौ जों सहाय होबाय जे बे आदानि कम्पानिनि हा हगारा होननाय 3600 बिगा हा लान्दा दाननाय कम्पानिया आरो आदानि कम्पानिनि जुदि हाखौ हगारोब्ला बे पर्बतजरानि बालिजरानि रायजो राजाफ्रा आलाय सिलाय जागोन ओंखायनो जों गाबथाबथारनानै जों जुजिदों नांथाबदों दा बेनि थाखाय जोंखौ जों दायनिगिरि खालामनानै फुथुला सावदोंब्ला बे फुथुला सावग्रा मानसिखौ सोरबा रायजोआ मोजां होनगोन ना आंथ' दिनै नुदों सारा माने माबायावनो दिनै ससियेल मिडियायाव जा माने निउस ओंखारदों बे निउसफोराव गासिबो बे आदानि कम्पानि हा नाङा आदानि कम्पानि हा नाङा दा जोंखौ बयबो माने थुलुंगा होदों मावबाय था बे बोराय बैसोआव जाथिनि खामानि मावलांबाय था बे थुलुंगाखौ जों मोनबाय थादों रायजो राजानि आशीर्बाद जों मोन्दों दा रायजो राजानि आशीर्बादखौ एबसुआसो लानांगौमोन दा दिनै रायजो राजानि जायनाखि आशीर्बाद बेखौ लानो नागिरनाय रायजो राजानि साव जानाय जाबाय बिसोरो रायजो राजानि अभिशाप दिनै एबसुआ मोन्दों आरोखि रायजो राजाखौ दिनै माने माबानानै होनायनि थाखाय असन्तुष्ट खालामनो थाखाय रायजो राजा दिनै बोराबदों गाज्रि मोन्दों दिनै रायदों बयबो फरायसाफोर रायदों डिफेन बर'खौ दिनै रायदों डिफेन बर'नि थाखाय दिनै बे माने फरायसा आफादफ्रा जेरै सहाय होनांगौ बेखौ होनो हायाखै बे बाथ्राखौ बुंदों दा बे जों बायदि मानसिखौ फुथुला सावनानै मा मोननो बेजों बिसोर सावनाय जोंहा जेबो खथि जायाखै बर'फोरा जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे सनमान बियो जोंनि थाखाय बे समावबो जे जोङो माने जाथिनि मोजां खामानि थाखाय जे फरायसा आफादबादिनि नेट माबा आनसलिकफोरजों जों डिफेन बर'खौ जों फुथुला सावजायो दा बे जोंनि थाखाय बिराद गिदिर आशीर्बाद आं बेखौ सानो आरो रायजो राजाफ्रा जथेस्थ' बांसिन अनसायदों जोंखौ बयबो दुखु मोनदों जों सायाव फुथुला सावनायखौ बांसिन गाज्रि मोनदों एबसुखौ दिनै डिफेन बर'खौ दा दिनै जोंखौसो फुथुला सावो दिनै बे बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ जे एथ' गाज्रि खोथा बुंबाय एखदम थांनाय माने 30 मे खालि बे रन्जित देखा पाठशालानिफ्राय बड'फाखौ एखादि बिराद गाज्रि खोथा बुंबाय बे उग्रपन्थी गंगा भारतजों बे मानसिखौ बुथारदों ओरैबायदि गाज्रि उग्रबादि थैजों गेलेग्रा बेबायदि मानसिखौ बिदि सनमान होदों दिनै इन्डियान गभर्नमेन्टआ लासिंसिं बे बाथ्राखौ बे बुंदों बे समाव डिफेन बर'मोना बुंसै आरो एथ' जुदि हिर'ब्ला बियो एथ' जुदि बोरै जाथि सेबा खालामग्राब्ला दिनै बड'फाखौ दिनै एथ' गाज्रि खोथा बुंबाय आरो बड'फानि नाम लायलाय डिफेन बर'फ्रा गिदिंगासिनो दं बड'फा बुंगासिनो दं दिनै बेबायदि मानसिया दिनै बड'फाखौ लैया खालामनाय मानसिखौ फंसे खोथा बुङाखै फंसे सोदोब जेबो गैया फंसे खोथा बुङाखै गथ'जों बिसोरो रायलायनांगौमोन बिसोरो बेखौ केस होनांगौमोन जेल जाहोनांगौमोन हमनांगौमोन बेखौ
फंसेबो गैया मानो सोरबा सोरनिबा गुलाम थारमाने डिपेन्ड दङ ना सोरनिबा गुलाम सोरनि गुलाम बेलाय बे राजनितिक गुलाम थाखायनो दिनै बड'फाखौ असमान खालामब्लाबो बेखौ बुंनो हाया सिरि जोब माथो आरो बिनि सिगांबो सिगां बोसोरनैसोनि सिगां सासे हारसा बुरिया एबसुखौ रायबाय एबसु गुन्दा होनांबाय बर' जाथि गुन्दा होनांबाय एबसुनि थाखायनो बर' जाथिखौ गुन्दा होनजाबाय दा एबसु गुन्दा बर' जाथि गुन्दा होननाय बे बुजिखौ माबा मोनसे बुंखादों दिपेन बर'आ बेबो गैया बे ओरैबायदि दुरबल मानसि बे दिपेन बर'आ सुबिदाबारि मानसि बे सुबिदानि थाखाय बे एर'प्लेनजों गाखोलायनानै बे माने माबाजों बिजेपिनि नेताफोरजों गिदिंफालाय बे दिलीप सैखारि जानानै बे केम्पेन खालामलाय बे सार्थ माबालाय बिनि सार्थ'आ बिनि उद्देश्य मा दं बिनि सार्थ'आ मा दं बेलाय माने नों बिजेपिजों इलेक्सन गेलेनो गिदिंफालाय एर'प्लेनजों मा बेलाय दा बेफोरनि थाखायनो दिनै बेबायदि बेबायदि एजेन्ट खामानि मावनो थाखायनो देवारि खामानि मावनो थाखाय दिनै जाथियाव माबा मोनसे अलखद जादोंब्लाबो बे फंसे खोथा बुंनाया सिन्थायो माने बिजेपिआव खथि जागोन इउपिपिएलआ खथि जागोन बे खथि जानाय खोथाखौ फंसे खोथा बुङो नांगौबा जाथिया जिखि जाबा जालांथों बर' जाथिया जिखि जाथों बे फंसे खोथा बे दिपेन बर'आ बुंनो हाया बे गुलाम सासे बान्दा बायनानै थानाय मानसि बे बान्दा बायनानै थानाय मानसिया खुनु दिन नांगौ समाव खोथा बुंनो हाया बे नांगौ समाव गावनि माने बोलोखौबो बाहायनो हाया बे दिनै नांगौ समाव एक्सट्रा गावनि बोलोखौ बाहायनो हाया सिरि बे नों बे रनजित लेखाफोरखौ फंसे खोथा बुंनो हायि मानसिया मा मानसि मोनलाय आरो जों बेल' दुखु नङा दिनै दिपेन बर'आ जेब्लानोखि जाथियाव अलखद जायो बर' जाथिया गाबु गुबु जायो बे समाव दिपेन बर'आ फंसे खोथा बुंफेराखै बे सासे बर' जाथि मायदों बड'फा मायदों ना सायावल' बुंदों बे खिन्थु जेब्लानोखि बर' जाथिया खैफोद जादों बे समाव फंसे खोथा बुंफेराखै बे एब्रे थादों उल्थासो खामानि मावदों बियो दा दिनै जों बुंखायो जारबारियाव बे हेमन्त नार्जारिखौ फरेस्टनि मानसिजों गावबाय एखेबारे खर'आव थुनानै गावदों राइफलजों इलिगेल एखेबारे साधारन मोनसे माने दंफां थुख्रायदों साइकेलजों आइवाइनि न' लुनानै दा बे मानसिखौ एखेबारे ओरैबायदि माने राइफलजों गावहैबाय इलिगेल भाबै बे राइफलखौ बोरै मोनसे एनजिअनि मानसिफ्रा बोरै मोनखो फरेस्टनि राइफलखौ एनजिअनि सोद्रोमाफ्रा बोरै मोनखो दा बेखौ माने गावथारहैबाय दा बे गावनाय नङा बुंबाय दिपेना जेबो गैया सिरि फंसे खोथा गैया बे समावथ' बुंनांगौमोन खिन्थु अननाय जादों दाय मावदों जानो हागौ माबा मोनसे दाय जादों माबा मोनसे भुल जादों खिन्थु बिनि सलुसनाथ' गावथारनाय नङा आंनियावथ' गावथारनोसै बिदि माने अर्डार गैया आरो गावथारखो फंसे खोथा बुङासै दा दिनै एथ' संसार जाफुनाय गथ' गोरलै दङ दा बिदि न'खरा सिलिंखार जाबाय साधारन मोनसे दंफां थुख्रायनो थाखाय दा दिनै दिपेन बर'आ मा बुंगोन बे आदानि कम्पानिजों हा हगार जादों रानि माने माबायाव फाग्लिफोराव आदानि कम्पानिनो हा हगारनाय नागिरनाय जायगाया गासैबो साल बिफां बिराद ग्रोम ग्रोम सोमखोर बिफां गासैबो बे बिफांखौ दानफायजोबसै आदानिया दा बे हाजार माने बिफांखौ दानफायनांगौब्ला बे बेसेबां माने खथि जागोन बेसेबां दायनिगिरि जागोन दा बेखौ दिनै हिसाब लामाखै खिन्थु साधारन सासे बे साइकेलजों दंफां लानानै फैनाय थुख्रासे बेखौ गावथारबाय दिपेन बर'आ मा जास्टमेन्ट होनदों मिथियावलाय बिनि बिसारखौ मा खालामो बिसारखौलाय हो दिपेना आरो बेल' मानो बै थाग्रायाव माने सासे माने साधारन मानसिखौनो बेखौ फरेस्टनि माबाखौ धंस खालामदों माने मैदेर आथायनाय मा लायनाय गावथारबाय बेखौ गावबाय ओमफ्राय दोनहरनाय गावबाय बेवबो सिरि एथ' इलिगेल खालामबावदों एथ' अननाय बावदों बेखौ सिरि थायोब्ला दिनै फरायसा आफादा दिनै अब्ला जातीय आफाद होननानै बुंना लानानै मा ओंथि बुंनो दिनै जों जेबो बुंनो मोना बेफोरखौ बुंब्लानो जों दाय जायो दिपेन बर'आ अबेनि एथ' राजकुमार बिलाय बे इउपिपिएलनि फिजानाय राजकुमार दिपेन बर'आ बेखायनो दिनै बेखौ फंसे खोथा बुंनो मोना बेखौ बुंब्लानो दिनै सोरखौबा फरायनो सिगिनो सोरखौबा थोनहरगोन माबा मोनसे खालामनो बेबायदि जागासिनो दं माबा मोनसे होनब्ला फुस्ला सावनाय सिगिजौ खालामनाय बेनो जाबाय आरोखि एबसुनि बेनो माने बर'फा थोनलांनाय माने गेरेमसा हारि दानायनि आदर्शआ बेनो जाबाय दिपेन बर'मोननि आखलाव आरोखि बेनो बेखौ फोरोंलांदों माने दिपेन बर'नो बर'फाया बिदि माने मानसिखौ गावसोरनि बेरेखा बुंब्ला सिगिजौ खालामनाय सोरखौबा माने फुस्ला सावनाय माने बेल' बे माबायावथ' 2022आवथ' जेब्लानाखि माबा खालामो बिटिआर एकर्डनि माखासे क्ल'जफोरा गाज्रि जानायखाय बे क्ल'जफोरखौ जेब्ला माने चेलेन्ज खालामो हाइकर्टआव चेलेन्ज खालामब्ला बेयाव समावबो दिपेन बर'आ बिपरित एखेबारे उल्था माखासे गोनां बर' जाथि मोखां गोनां मानसिखौ फुस्ला सावदों दिनै सानसुमा बसुमतारी फुस्ला सावबाय खाम्फा बरगयारि फुस्ला सावदों चन्दन ब्रह्मनि फुस्ला सावदों अनजलि दैमारिनि फुस्ला सावदों ओमफ्राय डक्टर दिउनाथ बसुमतारी बिनि फुस्ला सावदों ओमफ्राय जनरलाल बसुमतारी फुस्ला सावदों दा बिसोरखि जाथि खामानि गाज्रि खालामबावदोंमोन दिनै बिटिआर सुक्तिनि माखासे क्ल'जआ बिराद गाज्रि
जेरै गामि दानखौनो मोना होनना बुंदों बिसोर गामि दानखौनो सुक्ति खालामना बुंदों गामि दानखौ नांगौ होनना बुंदों बेखौ गामि दानखौ होनो नाङा होनना बुंदों बिटिसिआव अलरेडि मोनसे थिलेबलेब रायजो जाखाबाय 3000 मास्टार गामिजों बे 3000 मास्टारफोर गामिनिफ्राय जुदि गोबां गामि जुदि 50% बारा थानाय अबना बर' गामिखौ दानख'योब्ला बिटिसिआव गामिया थानाय नङा आरो बिटिसिआनो जानाया 60% जानाय नङा गतिके जोंनि बे माबाखौ लाखिनांगोन टेरिटरिखौ लाखिनांगोन होननानै बे क्लजखौ माने बाहायनाङा होननानै हाइकर्टआव केस होनाय जादों आरो लोगोसे डिसिफोरनो पावार हरनाय डिसिफोरनि पावार हरनायखौ डिसिफोरनो पावार हरनो नाङा जिहेतु माने 60% प्रभिजन गैया बेफोर माखासे क्लजफोरखौ माने हाइकर्टआव होनाय जादोंमोन दा बिनि थाखायनो जायफ्रानोखि जाथिनि थाखाय गाबथानाय रायजोनि थाखाय गाबथानाय बिसोरखौसो उल्था माने फुस्लाथारदों दा अब्ला दिपेन बर'आ बोरै दिनै जाथिनि थाखाय मावदों होननानै बोरै बुंनो हायो दिनै दिपेन बर'आ बोरै माने बर'फोरनि आदर्श मावदों होननानै बोरै बुंनो हायो दाथ' रोखा रोखा नुबाय दिनै बिथाङा माने इउपिपिएलनि सासे फिसानाय खांजानाय राजकुमार बे रोखा रोखा नुजाबाय माने इउपिपिएलखौ मा बुंब्ला बे सैज्य खालामा इउपिपिएलनि माबा मोनसे दाय जाब्ला बेखौ बुंब्ला बे उल्था गावसोर काउन्टार होयो गावसोर बुंफैयो दा बेखौ रोखा नुबाय दा बिदि दिनै इउपिपिएल एबसु दिनैनि दिनाव खुनु फाराग गैया बे आं बुंनाय बाथ्रा नङा बे सोरबा इउटुबार बुंनाय बाथ्रा नङा सोरबा साफासारि बुंनाय बाथ्रा नङा दिनै गावसोरनि एक्टिभिटिसआ रोखा रोखा नुजाबाय दा दिनै बेफोरखौ जोङो बुंनानै जों माने फोसाबनो मोनसे लुबैयो जे फरायसाफोरा गोथार थाथों फरायसाफोरा मोनसे जातीय आफादफोर जानो हाथों प्रभा उपेन्द्र ब्रह्मआ जेरै फरायसाफोरखौ गोथारै दैदेनदों जाथि सेबा खालामनो नांथारदों बेयाव नांथारदों जों बेखौ फरायसाफोरखौ लुबैयो खिन्थु दानि फरायसाफोराथ' बिदि नङा जोंनि राजखान्थिनि मोनसे देवानि खालामग्रा आफाद बायदि जों दिपेन बर'आ बाहायगासिनो दं दा बेखौसो जों नुगासिनो दं आं दिपेन बर'नाव मोनसे बाथ्रा सोंनो लुबैदों जातीय आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' गावसोरखौ माने बर'फोरनि बिराद माने फल'वार होनना बुंना लायो बर'फोरनि आदर्शजों सोलियो होनना बुंना लायो बर'फोरनि माने गेरेम माने आइडिअलजि जानाखि गेरेमसा हारि जानायनि बेजों हर सान खालामबोबाय थायो होनना बुंना लायो आं मोनसे प्रश्न खालामदों दिपेन बर' नोङो जेब्ला नब सरनियाया माने नैबे 5 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव एमपि जादों इलिगेल सार्टिफिकेट लानानै ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव बे माने इलिगेल भाबै ट्राइबेल नङै मानसिया एमपि जादों बे समावनो मा रल लाया बेखौ बुंनायसै दिपेन बर' मानो रिप्लाय होनो हागोन बेखौलाय बुंनायसाय दिनै दावराव दैखां नार्जारि मोनहा बे थैसोम थांजों जुजिदों 10 बोसोर जुजिनानै जों बेखौ दिनै माने एमपि दाननो हादों दिपेन बर' मानो सिरि थाया नों जुदि गमामायैनो जुदि उपेन्द्र ब्रह्मनि नोङो जुदि सासे फल'वारबा नोङो सेबकब्ला गावखौनो बिराद माने उपेन्द्र ब्रह्मनि आदर्शजों सोलिग्रा होनना बुंलादोंब्ला दिनै नों दिनै बेखौ मानो होबथानो हाखै नोङो मानो मोनसे दायथ' लाखै बेखौ रिप्लाय हागोन दिपेन बर'आ आरो बेजों लोगोसे आं मोनसे खोथा सोंबावनो लुबैदों बे 2014आव बे गसाइगाव साब डिभिजन आन्दाराव गासै 8था गामि दङ बे 8था गामिया सावथाल बर' दावराव-दावसि जानाय समाव गामि गारनाय खारबोजोब्बाय गासैबो सेस बे गामि गारनाय खारबाय जोबनाय समाव जोङो जावले जावले जों बुंबायदों दिपेन बर'मोनखौ जों बुंबायदों जावले जावले इभेन आं एबसु अफिसाव थानानै बे फुङाव बर'मोनखौ बे समाव आं बुंहैदों 2014 बे समाव जे 8था गामि गारना खारबाय बर'फ्रा बे गामिफ्रा जाहैबाय फकियागा फुलकुमारि सुखान बावनाय माजा दाब्रि ओमफ्राय निलायजरा सिलगाग्रि सामथाइबारि बिसोर गामिफोरनि बर'फ्रा गामि गारना खारबोजोब्बाय आलाय सिलाय जाबाय दिनै दा दिनै गावनि बर' फिसा गावनि न' बां गारना खारनाया बेसेबां दुखुनांथाव दा दिनै बै समाव दुलाराय बर' फरायसाफ्रा आलादा रायजो फैगासिनो दङ बे आलादा रायजो बिनाय बे फरायसा आफादनि समाव जे बर'फ्रा न' बां गारना फैबाय सावथाल बर' दावराव जानाय समाव बे न' बां गारना फैनाय मानसिफोरखौ दोनहैफिननायनि दायथ'आ फिसा दंना गैयामोन दिपेन बर'मोन दा दिनैसिम मानो फंसे खोथा बुंदिया दिपेन बर' मानो दायथ' लादिया जातीय आफादनि सेन्टिमेन्ट दंब्ला नोंथांमोना जातिनि सेन्टिमेन्ट दंब्ला बेखौ दोनहैफिननाय बाथ्राखौ मानो दिनै सिन्था खालामाखै मानो मावदिया जों लुबैयो दासिमबो बुंहै जों दाबो बुंगासिनो दं बिसोर दोनहैफिननांगौ होननानै आलाय सिलाय जाबाय बर' फिसाफ्रा गावनि हायावनो दिनै बिखार जाबाय जोंथ' बिदि थांना थानो हाया जों बे जायगानि मालिक बे बर'फ्रा दिनै गावनि माने न' बां बारिसा गारना खारदोंब्ला बेनिफ्राय आरो दुखुनांथावसिन बेनिफ्राय लासिंसिं मा बाथ्रा थानांगौ आंथ' बे बाथ्राखौ बुंलायदों दिपेन बर'मोनखौ थौ बर' बे एबसु थांना फैदों बिसोर जेबो खामानि मावाखै आरो बेल' नङा दिनै थाखिबारि गामिनि बर'फ्रा सेस गारना माने गामि गारना फैजोब्बाय गैलिया आरोखि खोलाजाय बाउन्डारि बिलासपारानि माने साब डिभिजन आन्दाराव बे लखिगन्ज थानानि आन्दाराव बे बर' गामि दरसेल' दंसैमोन ओरैहाय बे एखे खोला बाउन्डारियाव दा दिनै बे गामिनि बर'फ्रा गैला गामि गारना खारजोब्बाय आलाय सिलाय बिसोर दिनै बे क'क्राझारनि बे सानजानि फ्लाइअभारावसो फैयो दा दिनै जाथिनि आफादफ्रा जुदि गोख्रों मोनब्ला जोंनि जाथिनि आफादफ्रा जुदि जाथिनि थाखाय मावनाय मोनब्ला दिनै जोंनि माने बर' फिसाफ्रा माने गामि गारनानै माने आलाय सिलाय खारनानै थाफैनो गोनां जायो
मानो थाबै गोनां जाखो दा दिनै बेफोरखौ दिनै जों मानो बुंनो मोना दिफेन बर'मोना मानो सिट थादों कलेजनिलाय फरायसाफोरा मानो सिट थादों मानो जों बाहायो दाथ' गभर्नमेन्टआथ' गावसोरनि सापर्टआव गभर्नमेन्टआ दानो माने समाव बर' गावसोरनि दानाय गभर्नमेन्ट बिसोरखौ बुंनांगौ बिसोरनि बेब'स्थाखौ लानांगौ बिसोरखौ बोरै रिप्लेक्ट खालामनो बिसोरनो बोरै खथिफोर होनो बे दायित्व लानांगौ दा दिनै आं दिफेन बर'नाव बेफोर बाथ्राखौ माने सोंनो लुबैयो आरो बेफोर प्रश्नखौ बिथांमोना रिप्लाइ होनायनि गेजेराव जों बेखौ लुबैयो